आबोथ' ओंखाम उखैजोब्बाय। मोनबायना मोनाखै? मोनबायहाय, मस्ला होबानो जाबाय। नायनि मा मा संसोदो। बे जाबाय अमा बेदर, गोबां सान जायाखैमोन, दिनै जानो होनना लाना फैदों। आरो बे जाबाय जोंहानि मैगं बारिनि लाफा। लाफा मैद्रु। थाव सेरदो। पेकेट मस्ला होदों। मा जायो गासै। मिथिला। एरना नायनि। एरनाय एरनाय, संख्रिबो नाय। दे गुदुंलायबा एसे गोजानाव थांनाय नोंसोरो। संख्रिबो नाय। हा? संख्रिखौबो नायनाय। ए नायबाय थालाय संख्रिखौ नाङाखैबा गलायना जासिगोन। बे जाबाय लोगोफोर लाफा ओंख्रि मैद्रु आरोना बर'नि। मैद्रु माने आङो थाव सेरो। हाबा जानोसै होमबा ना? जाबायमोन दा बेलाय थफ्लाया। थफ्लाया हाबा नोगो मामाया थफ्ला होनदोरा। गारो दोननानै जाबा बे गाबगोन ना मारा। अ। दोननानै जाना नायनोसै मिनि रोखोम दानि गारो दोननो। हाबा सना मानसि नोंखौ थफ्ला होनदोरा मामाया, मानोना मामाजोंल' थायो नालाय नोङो। नोंसोर जानाय जाग्रो होमबा आं उनाव जानोसैथ'। नाङा। मानो जागोन गारो दोननानै? नों माबा खाम। इयनिं खालामदों माथो मालाय सियायदो। बे उरनाया थिग जायासै, बे गारो दोननानै आदानो गोजां होनानै हि होना होदोंब्रा। होनाय लोगो लोगो खालिमबाय बे। दे होमबा दे। माइबो माबा जानो हाया मादि जागोन दा उनाव बाना लाना फुसुलायसिगोन आरो। दे।